दायो UPPL दलाव जयनिं जानायनि सुबुंनि बारा फिन 30 नं गरसर बियाफनि UPPL दलनि बिजाथिया देरहासार जानाया रोखा सानफ्रोमबो थाद'नाय गैयै लोब लोब जयनिं जानायखौ नुनो मोनदों। दिनैबो गरेस्वर ब्लक UPPLनि बिसायख'थि फोसावदिं मेलनि मावखुलियाव गेरुवा गामिनि गासै 180निबो बारा आरो गुबुन गुबुन जायगानि गोबां मावथि गासै 1000निबो बारा UPPL दलाव जयनिं जादों। मख'नो गोनांदि गोबां रायजो राजाया UPPL दलनि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारी बिथांखौ गोबां भट लानानै देरहासार खालामनायनि थांखिजों जयनिं जायो। जयनिं जानायजों लोगोसे फोरमायबावदों दि आथिखालाव UPPL सरकार आरो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि माखासे जौगाथायनि खामानि मावनायजों लोगोसे गोजोन लाबोनायखौ गोजोननाय फोरमायदों। बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि थांनाय 20 बोसोराव BPF दलआ रायजो राजानि जौगाथायनि जेबो खामानि मावाखै होननानै बुंथिदों। UPPL राजखान्थि दोलोनि थाखाय जोबोद मोनसे मोजां परिबेश दिनै प्रमद बर' दैदेननाय जि UPPL दोलो बे UPPL दोलोआव माने दिनै UPPL दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दिनै गोबां विभिन्न ओनसोलनिफ्राय आरो विभिन्न राजनीतिक दलनिफ्राय दिनै जोंनि दोलोआव दिनै लोब लोब दिनै जयनिं जागासिनो दङ। कन्टिन्यू 2000 3000 दिनै माने 700 जन माने 700 माने 700 जन मानसि दिनै जयनिं जादों। दा बेबायदिनो मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दिनै फैनानै गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय फैनानै दिनै UPPL दोलाव दिनै जगदान जागासिनो दङ, जयनिं जागासिनो दङ आरो बिनि माने ओंथिया बेखौनो फोरमायो जे दिनै UPPL दोलोआ गरेस्वर समस्तियाव 30 नं गरेस्वर समस्तियाव बिपुल कुमार बसुमतारीखौ देरहानो थाखाय दिनै मोनसे इजि माने गोरलै मोनसे दिनै थासारियाव दिनै फैबाय। माने दिनै UPPL दोलोनि जि बिजाथि बिपुल कुमार बसुमतारीया गोबां भट लानानै गरेस्वर समस्तिनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ। दिनै UPPL दोलोआ बेसेबां भट लानानै देरहागोन आं बिनि परिमानखौ बुंनो थाङा, नाथाय UPPL दोलोआ दिनै गोबां भट लानानै देरहालांगोन बे रोखा। बेयाव कुनु राजनीतिक दोलो BJPआनो होन BPFआनो होन कुनु राजनीतिक दोलोआ दिनै UPPL दोलोखौ माने फेजेननो हानाय कुनु शक्ति एबा गोहो दिनैनि तारिखाव गैला। दिनै UPPL दोलोआ माने गोबां माने भट लानानै UPPL दोलोनि बिजाथि मानगोनां बिपुल कुमार बसुमतारीया दिनै देरहानो थांगासिनो दं आरो दिनै बेनो प्रमान जादों जे गरेस्वर समस्तियाव माने UPPL दोलोनि बिजाथियानो माने सबसे माने बेस्ट आरो माने ग्रेभिटी गोनां सासे माने एनार्जेटिक आरो सासे माने जोबोद माने बिनि माने जितुनिखि माने बिनि माने बिपुल कुमार बसुमतारीनि जि मोनसे केन्डिडेटनि जि मोनसे माबा बियो माने दिनै फोरमान जादों आरो बेबायदि केन्डिडेट दिनै कुनु BJP बा कुनु BPF दोलोनि केन्डिडेटआ जोंनि केन्डिडेटनि बायदि मोनसे आदर्श आरो जि मोनसे बिनि हारि माहारिनि गेजेराव गिबि माने गोलाव सम माने दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावबोनाय गोबां हारि माहारिजों अनसायजानाय सासे दैदेनगिरि महरै दिनै सिनायथि जादों बिथाङा।